हासार जाबाय बियो लावा खान्थि नङा होमबा मालाबा नैबे लावा खान्थिनि मान होनाय थागोन ओमफ्राय नैबे हासारनि मान होनाय थागोन अब्ला माखौ दिहुननांगौ जौथायखौ दिहुननांगौ मालाबा मा जागोन नैबे जौथायनि मान होनो थागोन हासारनि मान होनो थागोन बेनिफ्राय नैबे लावा खान्थि सोलोंनांगौमोन बे जानाय नङा मानोना नोंनि फरायनाया मास मोनसे कन्टिनिउ जायाब्ला स्टप जायोब्ला थाबोयोब्ला जोंनि जि सोलोंनाय बियो मालाबाबो माने मोजां जाया दा बेनिखायनो जोङो पासनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय जोंनि पार्सेन्टेजखौ बुरजा लाखिनो थाखाय जोङो जेरैखि जाया नैबे गोलोम बोथोरनि बन्द'खौबो जोङो स्टाडियावनो थाबाय थानांगोन। दिनै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जि फोरोंथाइ मावबादा बेखौ दिनै आंखौ बेखेवनो लिंहरदों दा बेखौ बेखेवनानै आं होबाय दा बेयाव आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होनाय लेखा जे गोलोम बोथोरनि समाव फरायसाफोरनो बेसेन नाङै फोरोंथाइ होनांगौ दा बे लेखायै दिनै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव नैबे बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दिनैनिफ्राय जे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ होजेनबाय दा बेनि थाखाय जोबोद आं दख'रानिसिम गोजोननायखौ जासिदों आरो बे मावबादानि गेजेरजों जाहाथे फरायसाफ्रा इयुनाव मोजाङै मोजां सोलोंनानै फोरोंगिरिफोरनि फोरोंनायखौ मोजाङै सोलोंनानै जे साफा मोजां फरायसा जानो हायो फैबाय थानाय आनजादाव नाइननि आनजादाव बा 10 मेट्रिक आनजादाव मोजाङै उथ्रिहैनो हायो बेखौ जों हास्थायदों मानोना गोलोम बोथोर समाव फरायसाफ्रा गोबांखौ न'आवनो थानानै ओरैनो थायो बा माखासे फरायसाफ्रा न'आव गोबां खामानियाव बेस्थ'ता थायो आरो बेबायदि थानायनि जाहोनाव फरायसाफ्रा गावनि रोंनायखौ बावलाङो बा सोलोंनांगौखौ सोलोंनो हाया जायो दा बेनिखायनो नैबे समाव दख'रा आफादा जि नैबे फरायसालियाव फैनानै जाहाथे कचिंनि गेजेरजों सोलोंनो हायो आरो माखासे बावगोमानाय फराफोरखौ फोरोंगिरिनाव सोंनानै लानो हायो आरो बेबायदिनो गावसोरनि फरायनायखौ जाहाथे कन्टिनिउ खालामनो हायो बे नोजोरजों बिथांमोना नैबे जि कचिं बेखौ होनाय जादों आरो जोंबो बेखौनो गोजोननाय मोनदों जे बेनि गेजेरजों फरायसाफ्रा जे गावसोरनि पार्सेन्टेज फैबाय थानाय आनजादाव बेखौ बारायनो हायो आरो पासनि अनजिमाया बाङो जाहाथे फेल सासेबो जाया बेखौ जोङो हास्थायदों दा बेनिखायनो आङो जोबथारनायाव आसा खालामदों जे फरायसाफ्रा फैबाय थानानै जे बे कचिंनि हाबाफारि बेखौ जे बाहागो लानायनि गेजेरजों गावसोरनि रोंनायखौ मोनफुङो आरो मोजाङै मोजां रोंनानै आनजादाव उथ्रिसारनो हायो आं बेखौनो हास्थायबाय। जितु जिल्लानि सिङाव गोबां दख'राफोर दङ बे दख'राफ्रा बबे लायो दिनैहाय राङापारा दख'राया बेखेवबाय मैया ढेकियाजुलि दख'राया बेखेवदों आरो बेबायदिनो दिनैनि गेजेरावनो हग्राजुलि दख'रायाबो बेखेवगोन बेबायदि नर्थ ढेकियाजुलि दख'राया बेखेवगोन गाबोन बेलस्रि दख'राया बेखेवगोन बेबायदिनो गुबुन दख'राया गाबोन समफोरनि गेजेराव बेखेवजोबगोन। जिल्लानि हिसाबै नोंथाङा मा खालामो माखासे जितु जायफोरा खालामो जायफोर दख'राया दासिमबो बेखेवथ'वाखै बा दासिमबो कचिंखौ होथ'वाखै बिथांमोना थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों 15 सान बा 20 साननि गेजेरावबाबो होनो नाजायो जाहाथे 20 सान मोनोब्लाबो फरायसाया एसेबाबो रोंनो हायो बा 15 सान मोनोब्लाबो एसेबाबो रोंनो हायो जे गेप बियो गैया जायो दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दख'राया जाहाथे होयो आं बेखौ खावलायबाय। जितु माखासे बिमा बिफाफ्रा सानो जे न'आवनो एफा एनै खामानि मावनांगौ बे समाव मा कचिं लानायनि गेजेरजोंबाबो न'आव एफा एनै खामानिखौ मावनो हायो जाहाथे कचिंआव फैखांनानै बेलासे न'आव एफा एनै मावफानो हायो बा फुङाव दसेबाबो मावनानै फैनो हायो थेवब्लाबो जाहाथे फरायनाया कन्टिनिउ थाबाय थायो दा बेनि थाखाय फुंनि 9 रिंगायाव फैनानै जेनेबा 12 रिंगासिम बे समखौ जाहाथे सासे फरायसाया होयो आं बेखौ खावलायबाय। 2 जुलाइ 2025 जों राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो देग्लाय बोसोरावबो थाखो 9 आरो थाखो 10नि फरायसाफोरखौ लानानै बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ दिनै नैबे बिहुराम गेजेर आरो गोजौ फरायसालिनि न'ब्लङाव जोङो मावफुंबाय दा बेवहाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जाफुं बसुमतारिखौ मोननो हादों लोगोसेनो बे हाबाफारियावहाय दख'रा आफादनि बोसोनगिरि आथिखालाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिबान लानानै मावबोबाय थानो हानाय
बिरदाव बर' सार बिथांखौबो जों मोननो हादों आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां हरिचरन बसुमतारी बिथांखौबो जों मोननो हादों आरो सनितपुर दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां रुबिराम बसुमतारी बिथांखौ मोननो हादों। बे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादायावहाय जोङो गासै मोनथाम आयदाखौ लानानै बे फोरोंथाइ मावबादाखौ होदों। बे जाबाय गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि। बेखिनियानो जिथु बेसेबां साबैसे फरायसाफोराबो बाहागो लादों? गिबि सान महरै जोंहा गासै थाखो 10आवहाय 65 फरायसाफोर बाहागो लाफैदों आरो थाखो 9आवहाय गासै 50 जन फरायसाफोर बाहागो लादों आरो बे हाबाफारियावहाय जों दख'रा आफादनि गासै गं7 गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों आरो। जिथु बेयाव फोरोंनाय मावबादा जिथु सानबेसेनि थाखाय बे जों मावबादाखौ गासै 20 दिननि थाखाय लानाय जादों आरो। जिथु नैबेयाव फोरोंनाय जिथु बेयो माबायदियै जागोन? बे फोरोंनाय मावबादाया जोङो मोनसे फोथायनाय दङ आरो फोरमान मोनबोबाय थादों। दिनैनि तारिखावहाय गोलोम बोथोर होननानै गासै जायफोर फैबाय थानाय मेट्रिक आनजादावहाय आनजाद होनो गोनां बिथांमोना जुदि न'आव ओरैनो थायोब्ला थास्लायस्लाय बा ओरैनो गायनाय फुनायावहाय इनभल्भ जास्लायस्लाय नैबे जोंनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ लाफैनांगौ आरो बेवहाय जोङो गुन गोनां फोरोंगिरिफोरजों बे मावबादाखौ खुंनाय जादों। बेनिखायनो गारजेन बिथांमोनाबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ नैबे जोंनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादायावहाय थिनहरनांगौ।